लोगोफोर दिनै 15 आगस्ट खालार बे साना जोंनि भारत हादरनि उदांस्रि सान। बे सानखौ जों बयबो मिथिगौ। बेनिफ्राय 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालाराव जोंनि भारत हादरा उदांस्रि मोनदों। बे उदांस्रि मोननायनिफ्राय जों बे 15 आगस्ट खालारखौ जोङो उदांस्रि सान हिसाबै फालिबोगासिनो दङ। दा बे उदांस्रि सान फालिनाया 15 आगस्टनिफ्राय जागायजेननाय एबा 1947 मायथाइनि 15 आगस्टनिफ्राय जागायजेननानै देग्लायसिम 73थि खेबाव आगान होबाय। देग्लायनि बे 73थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि सिगाङाव उदांस्रि साननि सोमोन्दै फंनैसो बाहाय मोनसे लिरबिदांनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। आसा खालामो नोंथांमोना जायफोरा खोनासंनो गोसो जादों नोंथांमोना खोनासंगोन आरो जुदि बाहाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बेखौ सिमान जानाय जायोदि नोंथांमोननि सिगाङाव गासिबो गुदि खोथाफोरखौ बाहाय दोंसे आर्टिकेलावनो मख'जोबनांगौआ गोब्राब। बेनिखायनो माखासे सोदेरबावनांगौआ थाखागोन। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। जेखि जाया मानो दा नोंथांमोननि सिगाङाव आवगायलांनोसै। बे बाथ्राखौ गोदानै बुंफिननाङा दि जोंनि भारत हादरखौ इंराजफोरा गोलाव 200 बोसोरफ्राम सेनानै लादोंमोन। 1600 खृष्टाब्दआव लन्दनाव ईस्ट इन्डिया कम्पानि मुंनि मोनसे कम्पानिया गायसनजानायनिफ्रायनो इंराजफोरा भारताव फालांगि गेलेनायखौ जौगाहोदोंमोन। बेनिफ्राय बिसोरो भारतनि राजाफोरनि खुंथाय राहाखौ लेहेम नुनानै भारतखौ सेनानै लानायनि सिमां नुदोंमोन। बेनिनो फिथाइ महरै 1757 मायथाइयाव पलाची दावहा जायो, जेराव मुगल राजा सिराज उद-दौलाया इंराजफोरजों जेननांदोंमोन आरो बेनो भारतनि जोबथा राजामोन। बेनिफ्रायनो भारतनि खुंथाय राहाया आबुङै इंराजनि आखायाव थाङो। बेनिफ्राय ईस्ट इन्डिया कम्पानिया 1857 मायथाइसिम गावसोरनि गोसोजों भारतखौ सासन खालामो। नाथाय 1857 मायथाइयाव बिसोरनि खुंथाय राहानि जेंनानि थाखाय सान्थ्रि बिग्रायनाया जायो। बे बिग्रायनायनिफ्रायनो भारतनि खुंथाया ईस्ट इन्डियानि आखाइनिफ्राय थोंजोङै ब्रिटिश सरकारनि सिङाव थाङो। बे समाव ब्रिटिश सरकारा भारतखौ दैदेननो थाखाय सासे गाहाय नेहाथारि थिसनो आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आयेनफोर रनसायनानै भारतखौ सामलायो। जेरै 1861 मायथाइनि भारत गौथुम आयेन, जायखौ इंराजियाव इन्डियान काउन्सिल एक्ट बुंनाय जायो। बिनिनो फिन 1892 मायथाइयावबो भारत गौथुम आयेन। बिनिफ्राय 1909 मायथाइनि भारत सोरखार आयेन गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट, 1919 मायथाइनि भारत सोरखार आयेनबाव आरो 1935 मायथाइनि भारत सोरखार आयेन बायदिफोर। गोजौआव मख'बोनाय आयेनफोरजों इंराजफोरा भारतखौ खुंबोदोंमोनब्लाबो नाथाय भारतारिफोरनि गोसोआव गोजोन होनो हायाखैमोन। अदेबानि इनाय अनागार आरो रांखान्थियारि सोबख'नायासो भारतारिफोरखौ जामब्रि होदोंमोन। बेनिखायनो भारतारिफ्रा इंराजफोरनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनो लाबोदोंमोन। बे समावनो 1885 मायथाइयाव भारतारि हारिमायारि कंग्रेस आफादा दाजायो। नाथाय अब्लाबो बे आफादा इंराजनि हेंथायै जेबो हाबा मावाखैमोन। अदेबानि इंराज सोरखारजों लोगोसेयै भारतनि जौगानायनिल' हाबा मावदोंमोन। नाथाय 1905 मायथाइयाव जेब्ला बंग सोखावनाया लर्ड कार्जनजों दाफुंजायो, अब्ला बंग हादरनि नोगोरारिफोरनि गोख्रों सोमावसारनायजों लोगोसे भारतारि हारिमायारि कंग्रेसआबो इंराजनि हेंथायै सोमावसारनाया जागायजेनो आरो बे सोमावसारनाया दुलाराय भारत नाङैनो जालाङो, जायखौ जारिमिनाव गाव हादोरारि सोमावसारनाय मुङै मिथिनाय जायो। बेनिफ्राय महात्मा गान्धीनि अहिंसा खान्थिजों फारियै गोख्रोङै मोनफानि उनाव मोनफा सोमावसारनाया जाखांबोयो। जेरै 1919 मायथाइनि सत्याग्रह सोमावसारनाय, 1920 आरो 22 मायथाइनि 1920 निफ्राय 1922 मायथाइसिम अर्थात हेफाजाब होयि सोमावसारनाय, 1930 निफ्राय 34 मायथाइनि आयेन मानियै सोमावसारनाय, 1942 मायथाइनि भारत नागार सोमावसारनाय बायदिफोर। बिथांनि गोख्रों नाजानायावनो भारतआ 1947 मायथाइयाव उदांस्रि मोनदोंमोन। बिथांनि लोगोआव दंफायोमोन गाहायै लाला लाजपत राय, बाल गंगाधर तिलक, बिपिन चन्द्र पाल, रबीन्द्रनाथ टेगर आरो गुबुन गुबुन। बबेखानि बेखौ बुंनांगोन दि नेताजी सुभाष चन्द्र बसु बिथाङाबो हिंसायारि खान्थिजों भारत उदांस्रि लाबोनो नाजादोंमोन। भारतारिफोरनि खौसे आरो गोख्रों सोमावसारनायाव भारतआ उदांस्रि मोनदोंमोन। नाथाय बे खौसेथिया उदांस्रिनि समाव गोमालांदोंमोन। मानोना 1906 मायथाइनि 30 दिसेम्बर खालि दाजानाय
मुसलमानफोरनि आलादा राजखान्थियारि हानजा मुस्लिम लीगनि दैदेननायाव मुसलमानफोरनि साननाय हनाया सोलायदोंमोन, जायनि थाखाय बिसोरो आलादा हादोर दाबिनाया जाखांदोंमोन, जेराव बिथांमोनहा 1940 मायथाइयावनो आलादायै पाकिस्तान हादोर बिनानै सोमावसारदोंमोन। जेखियानो जाया मानो, हारिमायारि कंग्रेस आरो महात्मा गान्धीनि दैदेननायाव भारतआ 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालाव उदांस्रि मोनो। फारसेथिं 14 आगस्टआव पाकिस्तान मुंनि हादर दाजायो। बे समाव भारतखौ नायनो थाखाय लर्ड माउन्टबेटेनआ गभर्नर जेनेरेल हिसाबै सालायो आरो जवाहरलाल नेहुरुआ गाहाय मन्थ्रि लोगोसे डक्टर राजेन्द्र प्रसादआ हादोरगिरि महरै भारतखौ खुङो। गुबुन फारसे मोहम्मद आली जिन्नाहआ पाकिस्ताननि गभर्नर जेनेरेल जायो। मख'जाथाव दि आथिखालसिम भारतखौ गासै सा 19 गाहाय मन्थ्रि आरो सा 17 हादोरगिरिया दैदेनबाय। उदांस्रि साना भारत हादरनि बयनिबो मोनसे फालिनां सान। बे सानखौ जों बयबो मान होयो, फालियो आरो इयुनावबो फालिलांबाय थानांगौआ जोंनि बिबान। गोजोन्थों। एसेनोसै।